미션 땡잘래 미션에 미션 그래야만 하는 나 타이밍 쓰는 프라우니 알마리 프라우 타월란 타월 가미 टेकारल'नि गेजेराव नैबेबो रुम जिरायग्रा रायजोफोर जों दिनै हाबफैदों बिटिसि सेक्रेटारियेटआव अखा स्रो हादों दा बेयावहाय हाबफैनायनि मेन खारना जागोन सोनोसै डाइरेक्टआव गारिखौथ' प्रमद बर' सारा मोनसे रुम बानायनानै दोनदोंमोन जाहैदों 5 स्टार हटेलफोर बायदि दा बेखौहाय हाग्रामा सारनो लाक्जारि बिदि उन्दुनाय थालायग्रा अफिसाव नाङा ओंखायनो देख्रुबनानै मोनसे मोजां रुम बानायफिननो नागिरदों होननानै इनफरमेसन मोनदों बेखायनो जों थांनानै नोंथांमोननो माबायदि मारमोन बे रुमा प्रमद बर' सार थाग्रा 5 स्टारनिफ्राय डेन्जारसिना नायनि थांनि फाइनालि सिङाव फैबाय बै ब्लकनिफ्राय नैबे ब्लकआव हाबफैनानै बड'फानि मोनसे पिकचार जोबोद मोजां ओमफ्राय नैबे प्रमद चन्द्र नैबे रुमा सारनि बाथरुम थाबाय बेनिफ्राय गोजौ फ्ल'रावहाय नायबावनि फार्स्ट सेकेन्ड थार्ड फर्थ दा नैबे माबायदि जानानै दं फैयै जों टप फ्ल'राव फैबाय टप फ्ल'र नैबे मामोन बेलाय VIP लबि वाव VIP लबि आच्छा जिरायबाय ओमफ्राय ओरैहाय लाइट गैबावला बाथरुम लेट्रिन बिसिना बेहाय प्रमद बर'नि VIP लबिनि सिंनि रुम बेहाय बेड दङ आरो बेड 5 स्टारनि बायदि बिसना लेडिसनि लेडिसनि बाथरुम माबा माबि दङ टयलेट मा हिसाबै बेहाय लेडिस बाथरुम थाखो बिनि रुम नैबावलाय सेक्रेटारियेटनि सिङाव सेक्रेटारियेट अफिस हाई क्वालिटी बेफोरो टप क्लास हाई क्वालिटी बेबो मोनसे पार्ट जिरायग्राफ्रा आरो नायबावनि नैबेबा मा रुम लक आच्छा डाइनिं हलाव वाव बे डाइनिं हल आरो ओंखाम जाफैग्रा ठीक আছে ओरै रेस्टरुम माबायदि बे रेस्टरुमालाय आच्छा दिनैसो हाबफैदों नालाय आं आरो ओरैनो अफिसियेल माबा माबि समफोरावथ' बेवहाय हाबफैनो पारमिसन गैया जाहैगोन दा रिपेयारिं सोलिबाय थानायखायसो नैबेबो फेन होनानै दोनबाय थागोन बिसिनाफ्रा माथो 땡잘래 미션에 미션 그래야만 하는 또 소스로 오시라고 미션 좀 보시나 펜खौ खालामलाय सुइसा 미션 좀 볼래 하나 फाग्लासो जागोन फाग्लालै बिदि दोननो मोन्थाय दं नामा गैया अफिसाव थोद सुवा गोनां जाबायलै बे सुवा गोनां खेबफालांखौबो खेबदां बिदि हामो फ्रावनि आलमारिफ्राव टावेलानो टावेल दामि टेकारल'नि गेजेराव
सिङायनाबो दङ ओरैबायदि बानायखादों हर थायोमोन बिसोरो थानाय रेकर्ड गैयालै जोंनि माबायाव 17 बोसोराव थानो मोनखायाना बिदि पाब्लिक अफिसावलाय थानो मोननांगौ बाहाय लाबोनानै जोब्बाय संबाय जाबाय आदसा माबासो जाबाय बे रेडिएसन प्लननिफ्राय देरसिन हटेल जाबाय पाब्लिक अफिसाव बेबायदि रुम आयौ बेखौ फांफिननांगोन नैबेबो रुम जिरायग्रा अफिस रुमफ्रावनो बेफोरबायदि नुफेराखैमोन हाग्रामा महिलारि सारा बै समावनो बुंदोंमोन प्रमद बर'आ बिदि बिदि बानायनानै दोनदों बिदि बिदि जाय अफिसावहाय आसुरित जोंथ' हयना नहयसो सानोमोन मेगना गेवफैमारबाय नुफैनानै नोंथांमोनाबो भिडिअनि गेजेरजों नुफानो हाबाय मा सानो नोंथांमोना गोबांथार लोगोफोरबो नायफैदों जोंनि बेनिनो माखासेया बुंबाय रुमफ्रानो सुवा सुथि जाजोब्बायदां फुजा होनांसिगोन होननानै माने 5 स्टार 7 स्टार क्वालिटिनि बानायनानै दोनदों टप फ्ल'रावहाय बेबायदि पार्सनेल जाखिनि सोर हाबफैयो सोर माफैयो मिथिया बेफोरबायदि आरो बेबायदि देखायबाय रायजोनि एसेब्लाबो ओमफ्राय थांफिनसै दा गाहायाव दा सोरबा सोरबा जों देखायनायखौ जोंनो हागौ मा दरखारमोन देखायनो नायनो लुबैग्राफोरबो थायोना जोंना बिटिसि सेक्रेटारियेटआ माबायदि ओंखायनो देखायबाय आरो बेखिनियानो लाभ इउ अल ओंखारलांसै खिन्थु हाग्रामा सारनि समाव बिदि गैफेरामोन आरो बेखौ दोननायबो नङादां सारा बिदि उन्दुग्रा माग्रा दा बिटिसि सेक्रेटारियेट सिङाव राजाफोरनि मेहेल हटेलफोर बायदि नुबोनानै नोंथां सारा आयेननि फरायसा हिसाब जानानै मा बुंनो सानो बेनि सिगां आं मोनसे आपडेटसो होनो नागिरगासिनो मेडिकिउराव फिन खेब नोंथांमोननि थाखाय भिडिअ लाना फैनायनि जाहोनानो जाबाय गोबाङा जायगाखौ मिथिखाबाय देबोरगावनिफ्राय ओरै फैयोब्ला नैबे फार्स्ट गेट मोनगोन बे सेरावहाय बेयावहाय फैगौ 5 थारिखआव नैबे मासनिनो दिनैथ' 1 जाबाय बा 2आव जायफ्रा नायदों फैगौ 5 थारिखआव इउर'लजिस्ट जायफ्रा किडनि प्रब्लेम ओमफ्राय इउरिन प्रब्लेम प्रस्टेट प्रब्लेम दाख्लैहाय जायफ्रा सिट मोनाखै 50 जननि बारा नायनो हाया डक्टरा माने बांद्राय नालाय पेसेन्टआ दाख्लै थांनाय मासाव जायफ्रा मोनाखै डक्टर अंकुर आगरवालाया एपल' हस्पिटालनिफ्राय फैफिनगासिनो दङ बाव 5 थारिखआव फुंनि 10 बाजिनिफ्राय बेलासिनि 2 बाजि 3 बाजि बांद्राय जायोबा 5 बाजि बेबायदि आरोना बावहाय नोंथांमोना फुल चेकआपखौ मोननो हागोन जायफ्रा प्रब्लेम दं बैफोरनि आं बेखौ खिथाना होबावबाय कन्टेक्ट खालाम आरो बुकिं खालामनानै लाखादो ओमफ्राय बे जोंनि लकेल जायगायावनो एपल' बायदिनि डक्टर मोनबाय थानाया मोनफ्रोमबो मान्थआव बे जोंनि खाफाल गोनां होननांगोन आरो बे जाफुंसारदों जोंनि माखासे बर' आरो लोगोफोर बिजनेसमेननि नाजानायाव बिथांमोननि नाजानायाव थाबैनो कन्टेक्ट खालामबानो जाबाय